उरखाव गोरावा दाख्लै बुंबाय जे एबसुनि आन्दलन बा जायखिजाया आन्दलन खालामनानै जा जेबो मिनिं गैया। दिनै जोबोद बिपिएफनि थाखाय मोजां दिन। क'क्राझार टाउनाव थानाय बेंगलिफोरानो जा बर'फ्रानो जा गुबुन गुबुन जाथिफोरनिफ्राय दिनैहाय 300निबो बांसिन बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों। बिसोरो बिजेपिआव खामानि मावदोंमोन, इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन आरो गोबाङानो मोनसे समाव भुल बुजिनानै बिपिएफ नागारनानै थांनाय माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय जोंनि बिपिएफआव जयेन जाफैफिनदों। जों बिथांमोनखौ गोसो दुंब्रुदै बरायनानै लाफिनदों जे बिपिएफनि आदर्श आरो नितिखौ दिनै मोजां मोनदों। खारन जे इउपिपिएलनि सरकार बे 3 बोसोराव बिथांमोना लाइमोनफोरनो जेबो मोनसे खामानिनि सुबिदा होनो हायाखै। खालि बिथांमोना खुगायाव गोदै गोदै राव बुङो, खामानियाव गैया। जों गोबां नुबोबाय बिथांमोना साख्रि बाख्रि होगोन होनो, मालाबा होगोन होनो। थांनाय बोसोराव बुंबाय थादोंमोन माने जुलाइ मासाव एडभार्टाइज होगोन, जुलाइ मास बारखांबा होनो फुजा बायनानै एडभार्टाइज होगोन, फुजा बायखांबा होनो बिथांमोना जानुवारि मासाव एडभार्टाइज होगोन। दा बिदि होनैनो नै दा जुलाइ मास मोनफैफिनबाय, बोसोरसे जाबाय, दाबो साख्रिनि मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट गैया। दा बेयावनो बुजिनो हायो बिथांमोना जेबो खामानि मावनो हाया। ओंखायनो दिनै लाइमोनफ्रा जायफोर बिजेपिआव खामानि मावदोंमोन बा इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन, दिनै बिथांमोनजों जेबो जानाय नंला। भबिष्यतखौ अन्धकार नुहुरनानै, खोमसि नुहुरनानै दिनै गाव गावनि केरियारखौ दाफुंनो थाखाय दिनै बिपिएफआव जयेन जाफैदों। दिनै बेनो रायजो राजाफ्रा बिपिएफनि फारसे दिनै आग्रह जाफिनदों। हाग्रामा महिलारि नङाबा जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय जे गासिबो सुबुंफोरनि अभाब अभिजगफ्रा सुफुंजानाय नंला, लाइमोनफोरनि भबिष्यतआ मोजां जानाय नंला, बेखौ बयबो दिनै अनुभब खालामदों। बेनिखायनो बयबो जयेन जाफैदों। जोंथ' बुंबाय थादों जे बे जे डेलिमिटेसननि ड्राफ्ट खालामनाय बिथांमोनहा वेलकाम खालामदों। बिटिसि सेक्रेटारि दरखं मोखाङाव थांनानै एथम गावदों, अमा बेदर जालायदों, दाउ बेदर जादों, बायदिसिना जादों लोंदों। दा बेवहाय जों बिथांमोनखौ खावलायदों जे नोंथांमोना जुदि सिखारखौनो लाबायबा, जों जे लुबैनायखौ बिथांमोना मावना होजोब्बाय होनदोंब्ला, दिनै नोंथांमोना आरो माने दिनै आन्दलन खालामनाय बिथांमोनखौ नुफिनबाय जोङो। होमबा दिनै बिथांमोना मा सानदों? उरखाव गोरावा दाख्लै बुंबाय जे एबसुनि आन्दलन बा जायखिजाया आन्दलन खालामनानै जा जेबो मिनिं गैया, गासिबो नाटकजोब। होमबा दिनैहाय हाग्रामा महिलारि सारा दिनै बिथांमोननि अमा जानाय माबा जानाय बिथांमोननि ड्राफ्ट डेलिमिटेसन ड्राफ्टखौ मानिनानै लानाय बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जुदि बिथांमोना हाग्रामा महिलारि सारनि मुसुखा सावनो हायोब्ला इउजि ब्रह्मनिखौ मानो सावनो हाया? बिथांमोनाथ' नाटक होनदों। इउजि ब्रह्मआथ' नाटकसो होनगासिनो दं। बा साहित्य सभानि आन्दलन, एबसुनि आन्दलन बा नाटक जाजोब्बाय नामा? मैया नुदों जों क'क्राझार जिल्ला एबसुआबो बावखुंग्रि समस्तिखौ एसटि खालामनांगौ, अदालगुरि समस्ति खालामनांगौ बिटिसिनि सिङावनो दिनै बिथांमोना आन्दलन खालामदों। होमबा एबसुआ साहस दंना गैया दिनै इउजि ब्रह्मनि मुसुखा सावनो? दा बेखौ प्रश्न खालामगोन आं। दिनै हाग्रामा महिलारिया दा मा दाय मावदों? हाग्रामा महिलारिया बिटिसि ओनसोलाव दिनैहाय उन्नयननि थाखाय बिटिसिनि पलिटिक्स, फिउचार पलिटिक्सनि थाखाय जे जाहाथे जोंनि बिटिसिआव मोननै जोङो समस्ति मोननो हायो, क'क्राझार आरो अदालगुरि, बे बिटिसिनि थाखायसो। बेथ' खुनु पलिटिकेल इन्टारेस्ट गैया बेवहाय। बे गोबां खोथा हाबनानै दङ, गोबां खोथाखौ बुजिनांगोन बिथांमोनहा। दिनै बिथांमोना उल्था लरेन्स इस्लारिया बुंदों, प्रमद बर'आ बुंदों, उरखाव गोरा बुंदों जे अदालगुरि समस्ति जायाखिसै, थेवबो दरं समस्ति जाबाय। दरं समस्तियाव जोंनि बांसिन समस्तियानो जोंनि बा 6टा बा मोनबा समस्तियानो जोंनि बिटिसिनिफ्राय दिनै हाबसनहैबाय। गतिके बेवहाय देरहानायनि जे भुमिका बे बिटिसिनि सायाव सोनारसिगोन, जोंनि सायावसो सोनारसिगोन होननानै बिथांमोना गोग्गायैसो बुंनानै लादों। देट मिन्स मा बुजिदों बिथांमोनहा? अदालगुरि समस्तिखौ मोनाबाबो जायो, बिटिसिनि सिङाव मोननै लकसभा समस्ति मोनाबाबो जायो, बेखौसो फोरमान खालामदों, नङा होमबा? दा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारिखौ गाज्रि गाज्रि बाथ्राजों सोंखारिबाय थादों जे भाषाफ्रा सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि खुगानिफ्राय ओंखारथावा बेबादि भाषाखौ बुङो। सासे लावखारफोर रायलायग्रा भाषाखौ बिथाङा रायलायगासिनो दङ। होमबा बेखौ खालामो। जों नुगासिनो दं बिथांमोनखौबो। बिथांमोना जौ लोङै जायै आरामसे रंजाबाय थादों। दाख्लै ड्राफ्ट
जेरैखि डिलिमिटेसननि खसरा जेरैखि फोसावदों बिथांमोना रंजादों जौ लोंदों अमा बेदर जादों अफिस जादों जों मिथिजोबगौ दा बेफोरखौ बुङोब्ला बिथांमोना दुखु मोनगोन बेफोरखौ मा बुंलायनो बेफोर लावखारफोर रायलायग्रा भाषाखौ दिनै सासे रिप्रेजेन्टेटिभ पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभा बुङोब्ला बे जोंनि जे मानब जे समाज बे बिसिबां गाहाय थाखोआव थांगासिनो दङ जायफोरखौ जोङो लुबैयो मोजां सयबतानि मानसि जानांगौ पाब्लिकखौ दैदेननो हानाय जानांगौ इयां जेनेरेसनफोरखौ मोजां लामा दिन्थिनो हानाय जानांगौ मानब समाज जों दानो थाखाय मानब सम्पद दानो थाखाय जों एनकारेज खालामनांगौ खिन्थु बेबादि सासे मानसिनिफ्राय जुदि बेबादि माबा जौ फाग्लानि खोथा माबा खानाय गुजोब्बाय होनो माबा खोमाबो खोनाला होनो दारियाबो गुजोब्बाय होनो दा बेफोरबादि भाषाफ्रा खुनु डिप्ल'मेसि गैयै खुनु सयबता गैयै भाषाखौ जाहाथे बिथाङा बुङा बेखौ खावलायहरगोन खोथा गैया बिथांमोनानो द्राफ्टखौ बानायखादों जिहेतु गावसोर लुबैनाय बादि जादों होनदों उरखाव गोराया गावनि गामि बाथाबारिखौ अलरेडि बावखुंग्रियाव सोनानै लाबाय डेट मिन्स बेहा पलिटिकेल केरियारा बाक्सायाव गैखाया बे दाख्लैनि बे मोनसे दोआव थांफ्लांबाय दा गतिके गावनि समस्तिखौ माने बिथाङा आगोलाव 29 जे क'क्राझार वेस्टआव गेलेबाय थायोमोन एबाराव बावखुंग्रियाव गेलेनो थाखाय बिथाङा तैयारि जानानै फैबाय ओंखायनो बिराद मस्ट वेलकाम खालामबाय थादों बे बुंनांगौ जेबो खोथा गैया गावसोरनो बानायखानाय गावसोरनो एडभाइस खालामदों ओरै दानो समस्तिखौ ओरै खालाम गावसोरनो खालामजोबनाय बे दा दिनैहाय बिथांमोना मानो आन्दलन खालामफ्लादों अदालगुरि समस्ति जुदि एमपि मोना रावबो मोस्रोम मासेबो इउपिपिएलआव थानाय नङा गतिके दा नाटकखौ खालामफ्लादों बिपिएफआ खालामनायखौ नुनानै बिपिएफजों ओंखारफाजोबनाय रायजोफ्रा लोब बिपिएफजों ओंखारनायखौ नुनानै ओइ फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेक्सनाव 10 जन एमसिएलएआव सासेबो देरहानाय नङा बेखौ नुनानै दा बिथांमोना नाटक खालामफ्लादों दा सिटिजेन एसेम्बलि बानायबाय थादों गबिन्द बसुमतारी मानाव गेदेर बिथाङा मैया बुंदों गावहाबो गोजोननाय गैयानो राजु नार्जारी बिथाङा बुंथिंबाय थादों बिराद दुगा बाथ्रा बुंबाय थादों बेफोर गासिबो ड्राफ्ट खालामनायाव इउजि ब्रह्ममोन दंफाजोबो इउपिपिएलनि माखासे बसा नेताफोर दंजोबो दा बेयाव बुंनांगौ जेबो गैया बिथांमोनखौ जों मिथिखानाय थ' दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि अर्गेनाइज खालामनायाव दिनै फ्राय 300 जन बे ओनसोलनि बे क'क्राझार जे टाउननि खाथि खाला गामिनि बा टाउननिखौ लाफानानै 300 जनसो जयेन जाफैदों दा बेवहाय गोजोननायखौ आं फोरमायदों बा जासिदों बिथांमोना जे दिनै जोङो बिपिएफ राजनिथि दोलोआ सासन भाराव गैयाबाबो बिथांमोना लोब फैनानै जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोखौ फैगौ जे इलेक्सनफ्राव बाहागो लाफानानै बा जोंखौ सहाय सहजुगिता खालामनो होननानै बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोआव जयेन जाफैदों बिथांमोनखौ आङो बिपिएफ राजनिथि दोलोनि जानानै आरो लोगोसेयै क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनिफ्राय जानानै आङो बिथांमोनखौ रोजा साबायखर बावदों आरो गोसो गोरबोजों बिथांमोनखौ बरायना लादों गोबां जयेन जाफैनायखौ नुनो लाइमोनफोरनि थाखाय मा बुंगोन बे समाव जे गोबाव सम सिगां जे थांनाय 2010निफ्राय जे बिपिएफ राजनिथि दोलो जे सासन भारखौ लानानै फैदों 2005निफ्राय जे बिपिएफ राजनिथि दल जन्म जानायनिफ्राय जे जों सासन भार लानानै फैदों बेनिफ्राय जों बिभिन्न जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बहुद जोङो आसनि लाबोदों खामानि मावबोदों जायनि फलाव दिनैबो दाबो ओंखायनो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ राजनिथि दोलोखौ अरायबो हांख्रायो आरो फैबाय थागोन समावबो हांख्रायगोन बा जोंखौ देरहासार खालामनायाव बिथांमोना जोंखौ मदद होगोन होननानै जों रोखा मिजिंथिनो हायो जे गावनि सायाव गावनो मोन्दांथि गैयै बिथांमोननि बे कार्यकलाप जादों हाग्रामा महिलारि सारनि मुसुखा सावनानै बिथांमोना रायजो राजानो बे ओनसोलनि रायजो राजानो मा फोरमायनो नागिरदों आं बेखौ मिथिया खिन्थु जे इउपिपिएल जे प्रमद बर' बिथां दैदेननाय जे इउपिपिएल राजनिथि दोलो बिथांमोना थांनाय जे 20 तारिखनि जे खसरा ओंखारनायाव बिथांमोना गावसोरनो बरायनायखौ बा जै ध्वनि होनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा दिनै गावसोर बबेनिफ्राय मा सर्स मोनफिननानै जे दा गावसोरनो जे उदालगुरि समस्तिया ओरै जानांगौमोन जे मोजां जायाखै उदालगुरि समस्तिया इनटेक्ट जानांगौमोन दा दरंआव थांनायखौ जों साबजानाय मोनाखै दा बिथांमोना बे खोथाखौ बुंबाय थादों आरो आं बुंबावनो लुबैदों जे बिटिसिनि जे 6 सिडुल हिसाबै बिटिसिआ जे 6 सिडुलजों जे दाजानाय हिसाबै बे ओनसोलनि बे 15था समस्तियाव 15था जे एमएलए सेगमेन्ट दङ बेवहाय हयथ'
सिक्स सिडुल हिसाबै जोंनि सिक्स सिडुलनि जे मर्यादाखौ जोंनो बिटिसिआव होनाय जादोंमोन जे जोङो 75% बा जोङो 40 जनाव जे दिनै जों बिटिसिआव मा होनो 30टा एसटिनि थाखाय रिजार्भ दोननाय जादोंमोन। दा बेवहायबो बे संरक्षणखौ खालामनानै दोनोबा खुब गाहाम जागौमोन होननानैसो आङो सानदों आरो। दुखुनांथाव बाथ्रा जे जोंनि समस्त जे बर' हारिनि जे बर'नि बिफा जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे दतमा बा बर' जाथिजों जे हिस्ट्रिकेलि जे सोमोन्दो थानाय बिथांखौ दिनै जोङो बड'फा नामाकरणजों जों जायखौ मिथियो बिथांनि जे जायगा बिथांनि जे गामि बेनो दिनै जेनेरेल समस्थियाव थांनो गोनां जाबाय। दा आसा खालामदों निस्सय इलेक्सन कमिसनारा बेखौ जाहाथे जोङो एसटि कनस्टिटिउसन जाहाथे अन्तर्भुक्त खालामनानै बा सोसननानै होफिनो आं बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो खावलायहरनो थाखाय